नोंथाङा जिअ सिमनि जायखिजाया मानसिफोरनि कल हिस्ट्रिखौ गोरलैयैनो नायनो हायो। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव। लोगोफोर, नोंथाङा जायखिजाया मानसिफोरनि जिअ सिमनि कल हिस्ट्रिखौ गोरलैयैनो नायनो हायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायगोन। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनां लोगोफोर। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। थुदो होनबा आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांसै नोंथाङा बोरै जिअ सिमनि कल हिस्ट्रिखौ एबा कल रायलायनायनि हिस्ट्रिखौ बोरै नायो एबा कल डिटेल्सखौ बोरै दिहुनो। बेनि थाखाय फार्स्टआव नोंथाङा मा खालाम, माइ जिअ एपखौ डाउनलड खालामग्रोनानै ला लोगोफोर। प्ले स्टरनिफ्राय माइ जिअ एप्सखौ डाउनलड खालाम। आंना अलरेडि डाउनलड खालामखानाय दं। जुदि नोंथांनाव माइ जिअ एप्स गैयाबा डाउनलड खालामग्रोनानै लागोर आरो डाउनलड खालामखांनायनि उनाव अपेनाव थुना हो लोगोफोर। अपेनाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम माइ जिअ एपखौ बाहायदोंबा नोंथाङा नोंथांनि जिअ सिमनि मबाइल नाम्बारखौ होनानै लगइन खालाम। आरो जुदि नोंथांनाव अलरेडि माइ जिअ एप्स दंबा होमबा अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। होमबा फार्स्टआव बे मबाइलाव थुना हो लोगोफोर। मबाइलाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। होमबा गाहायाव नुगोन मर, बे मराव थुना हो लोगोफोर। मराव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। होमबा गाहायाव नुगोन माइ इउजेस, बेयाव थुना हो लोगोफोर। माइ इउजेसआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। डाटा, कल, ओमफ्रायो साइडआव SMS। होमबा नोंथाङा दा कल डिटेल्स नायनो नागिरदों नालाय, होमबा बे कलाव थुना हो। कलाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। मोनथाम मोनब्रैनि हिस्ट्रिखौ अलरेडि देखायखागोन। होमबा जुदि नोंनो बेनिफ्राय बांसिन नायनोबा मा खालाम, गाहायाव नुगोन डु इउ वान्ट टु भिउ डिटेल्स इउजेस स्टेटमेन्ट, बेयाव थुना हो लोगोफोर। बाव थुनाय लोगो लोगो सेलेक्ट पिरियड, बेयाव नुगोन नोंथाङा बेसेबां गोबावनिखौ नायनो। 7 दिननिबो नायनो हागोन, 15 दिननिबो नायनो हागोन आरो 30 दिननिबो नायनो हागोन। जुदि नोंथाङा बेनि बांसिन नायनोबा बेयाव नुगोन कास्टम डेट्स, बेयाव थुनानै नायनो हायो लोगोफोर। जुदि नोंथाङा मास मोनसेनिल' नायनोबा होमबा बे 30 डेजआव थुनानै हो। 30 डेजआव थुनानै बेनि उनाव गाहायाव नुगोन सेलेक्ट अपसन। गाहायाव मोनथाम अपसन नुगोन आरोना लोगोफोर। मेल स्टेटमेन्ट, जुदि नोंथाङा नोंथांनि इमेलाव स्टेटमेन्टखौ नांगौबा नोंथांनि इमेलाव बे इमेल स्टेटमेन्ट बेयाव थुनानै होनानै बे स्टेटमेन्टआव थुबानो इमेलाव गासैबो कल डिटेल्सआ थांजोबगोन लोगोफोर। ओमफ्राय बेनि गाहायाव नुगोन डाउनलड स्टेटमेन्ट। जुदि नोंथाङा मबाइलावनो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नायनोबा बे डाउनलड स्टेटमेन्टआव थुनानै भिउ स्टेटमेन्टआव थुनानै होबानो जागोन आरोना लोगोफोर। होमबा आङो कल हिस्ट्रिखौ एबा कल डिटेल्सखौ सोरजों रायलायदोंमोन बेखौ स्टेटमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायनोसै। होमबा नैबे डाउनलडआव थुना हो गोजौआव। थुनानै गाहायाव ओंखारगोन डाउनलड स्टेटमेन्ट, बेयाव थुनानै होनोसै। दसे लडिं जागोन, दसे नेथ'। लोगो लोगो PDF फाइलाव डाउनलड जाबाय लोगोफोर। गासैबो कल रायलायनाय डिटेल्सआ बेयाव नोंथांनियाव फैजोबगोन आरो ना मास मोनसेनिया। नोंथाङा जुदि मास मोनसेनि होदोंबा मास मोनसेनिया फुरा फैजोबगोन। जुदि नोंथाङा 15 दिन 7 दिननि होदोंबा 15 दिन 7 दिननि नोंथाङा माबायदि सेलेक्ट खालामदों बेनि हिसाबाव फैगोन आरोना लोगोफोर। दा नोंथाङा गोरलैयैनो बेबायदिनो जिअ सिमनि कल डिटेल्सखौ नायनो हायो आरोना लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामनानै गालां।